गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ दिनै चिराङाव नैथि खेबनि थाखाय होस्रांनाय इभेकसन हाबाफारिखौ जागायबाय। चिरां जिल्ला रुनिकाटा फरेस्ट रेन्जनि सिङाव थानाय फारौ भुटान सिमना रिपु रिजार्भ एबा मानास हाग्रामायाव आयेननि बेरेखायै हादान सिमफायना थानाय दरनै गामि खराइबारि आरो 3 नं फाथैबारि गामियाव चिरां जिल्ला हाग्रा बिफाननि दैदेननायाव होस्रांनाय एबा न' सिफायस्रांना होनाय जायो। आयेननि बेरेखायै हादान सिमफायनानै न' लुनानै थानाय बै गामिनि गासैबो न' बांफोरखौ दिनै हाग्रा बिफान एसएसपि आरो आसाम पुलिस जथायै फुंनिफ्रायनो जेसिबि लाना होस्रांनाय आरो सिफायस्रांना होनाय जायो। चिरां जिल्ला रुनिकाटा फरेस्ट रेन्जनि रेन्जार जसुमानि मुसाहारि बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों बुंथियोदि खाथि खाला ओनसोलनिफ्राय जाय सुबुंफ्रा फैनानै आयेननि बेरेखा हाग्रा सिफायना न' लुना थानो नाजादों बिथांमोननो माब्लाबाबो बे हाग्रा ओनसोलाव थानो होनाय जानाय नङा आरो जायफोरा ब्रा-ब्रानो थानो नाजादों बेसोरखौ सोरखारनि बिथिंनिफ्राय गोख्रों राहा लानाय जागोन। मख'नो गोनांदि ओरैहाय बे हाग्रा ओनसोलाव जायफोरा आयेननि बेरेखायै न' लुनानै थादों बैसोर सुबुंफोराबो माब्लाबाबो बे हाखौ सोरखारनो हगारनाय जानाय नङा आरो थैनायसिमबाबो बेयावनो संसार जागोन होनना खौरां बिजोंनि गेजेरजों सोरखारनिसिम गोख्रों रावजों बुंथियो। मिरु बनसुनि खुंगा सेथि बोसोरसालिया जथुम्माया दिनै जोबथा सान। बर' माहारि फरायसा आफाद बनसुनि जथुम्माया 6 आरो 7 फेब्रुवारि 2023 दतमा हारिमु फोथाराव खुंफुंनाय साना दिनै जोबथा सान एबा गेवलां मेल। बे जोबथा साननि हाबाफारियाव आफादनि फिरफिला बिरहोनाय आरो मुंख्लं खाम्फायाव बिबार बावनाय हाबाफारिखौ फुंनि 8:30 रिंगायाव मावफुंनाय जायो। मुंख्लं खाम्फायाव बिबार बावनायखौ बेखेवनानै होयो आरो बावजेनो पद्मश्री बान्था मोनगिरि डक्टर मंगलसिं हाज'रिया। तुर्कीयाव खनसे नङा खननै नङा खनथाम गोख्रैथिनि बांग्रि मावदों। थांनाय समबार फुंनि 4:17 रिंगासो समाव साहाया तुर्कीयाव 7.8 मेगनेटिक गिख्रंथाव बांग्रि मावदोंमोन आरो बेनि उनाव सानजौफुनि 1:24 रिंगासो समाव तुर्कीयाव फिन खेबसेबाव 7.5 मेगनेटिक बांग्रि मावदोंमोन। आरोबाव मोनाबिलिनि 3:54 रिंगा समाव फिन खेबसेबाव 6 मेगनेटिक बांग्रि मावनायनि खौरांखौ मोननाय जादोंमोन। बे गिख्रंथाव बांग्रिनि दोहौआ तुर्कीनि साखाथि हादर सिरियायावबो नांहैदोंमोन। बे बांग्रि मावनायनि जाहोनाव तुर्की आरो सिरियायाव दासिमाव जिउ खहा जानायनि अनजिमाया बारायनानै गासै 3,500 जाबाय होननानै खौरां मोननाय जादों। रायजोनि जेला बुंबाय दानिया जेलाव सोनो जायगा गैलिया। गुबुन राहा खालामबाय सोरखारा। रायजोआव रोजा रोजा उन्दै हिनजावसाखौ जुलि लाग्रा हौवाफोरखौ आसाम पुलिसा हमगासिनो। अबैध फिसायफोरखौ दोननो जेलाव जायगा गैला होननानै बुंदों। बेनिखायनो सोरखारा बिसोरनि थाखाय डिटेनसन केम्प फसंबाय। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। पेराग्लाइडिंनि सायाव बिटिसि खुंथाया मोजां बिथांखि लानो नागिरदों। बिटिसि ओनसोलाव एडभेन्सार स्पर्ट्सआव गोबां खाबु दं, जेराव जोंनि लाइमोनफ्रा गोबां गुबुन गुबुन गौथुम एनजिअफोरजों थाफानानै खामानि मावनो आरो साख्रि बाख्रिनि बिथिङाव गावखौ गायसनना लानो हानायनि खाबु दङ। क'क्राझार जिल्लानि दांदुफुर हाजोनि पेराग्लाइडिं खालामग्रा थावनिखौ जौगाखांहोनायनि थाखाय खामानि मावगोन। बेफोर बाथ्राखौ बुंदों बिटिआरनि इयाम दावबायसा बर' बिथाङा। गसाइगाव नोगोर गावखुंथाय आफादनि मावखुलि लुफुंनो थाखाय दिनै गंसे बिल्डिंनि लाइखुन्था गायसनदों। गसाइगाव नोगोर गावखुंथाय आफादनि मावखुलि लुफुंनो थाखाय दिनै गंसे बिल्डिंनि लाइखुन्था गायसनदों। बे लाइखुन्थाखौ 29 नं गसाइगाव बिधानसभा बियामनि एमएलए जिरन बसुमतारी बिथाङा गायसननानै होयो। बे बिल्डिंखौ एसअपिडि 2022-2023 बोसोर फान्डनि गेजेरजों आरो गासै 50 लाख रांजों लुफुंनाय जागोन होनना मिथिनाय जादों। चिराङाव पिबिआइनि रायजोआरि आफादगिरि ललित पेगुखौ ओंथि गैयै राव बाहायनायनि थाखाय ग्रेप्तार खालामो। भटार्स पार्टी इन्टारनेशनेल आसाम रायजोनि आफादगिरि ललित पेगुआ एसपि राजन सिंहखौ सोबादों होनना दुग्गा दुनायनि दायाव पेगुखौ ग्रेप्तार खालामदों। चिरां जिल्लानि रिपु हाग्रा ओनसोलाव होस्रांनाय जाथायखौ बिथा खालामनानै काजलगावआव दिन्थिफुंनाय धर्ना हाबाफारियाव ललित पेगुखौ समबारखालि चिरां पुलिसा हमनाय जायो। बिटिआरनि इयाम रन्जित बसुमतारीनि बेरफ्रोसार बिबुंथि। आयेन बेरेखायै हाग्रा ओनसोलाव न' लुना थानाय सुबुंफोरखौ होखारनायनि सायाव बिटिसिनि इयाम रन्जित बसुमतारीनि फोरमायथि। अनजालि दैमारिखौ बड' वमेन जास्टिस फरामनि चिफ एडभाइजार हिसाबै नङा बिपिएफनि सासे नेतारि होननानैसो मिथिगौ। हा गैथारनि फोरमान होयोब्ला सोरखारनि फारसेनिफ्राय हानायनि राहा खालामगोन। चिरां जिल्लाखौ खालामखांनायनि उनाव बिटिसिनि गुबुन गुबुन जिल्लाफोरावबो होस्रांनाय जागोन। बर'ल' नङा गुबुन गुबुन हारिफोरखौबो होखारनाय जागोन होनना इयाम रन्जित बसुमतारी बिथाङा फोरमायदों। बिथाङा बेखौबो बुंबावदों सिफायखांनायनि उनाव सोरबा हाबफिनोब्ला निमाहा होनाय जानाय नङा, होखारफिननाय जागोन आरो हाग्रा ओनसोलखौ जेब्लाबो रैखाथि होगोन होनना बुंथियो। चिराङाव गंसे नखरखौ दुथांफोरा गाग्लोबदों। बिजिननि जारबिसपानि दक्षिणगाव दावराइबारियाव दुखुनांथाव जाथाय। दुथां हानजाया कृष्ण हरिजननि न'आव हाबफैना न' बां बुफायलाजोबनानै न'खरनि सोद्रोमाफोरखौ बुना गालांदों। मख'नो गोनांदि गाग्लोबनाय दुथांफोरनि मुंखौ जयदेव सरकार, दिलीप मण्डल, सनातन मण्डल आरो राकेश मण्डल होनना मिथिनो मोन्दों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। मणिपुराव गिबि खेब मुलुगनां फुटबल बादायलायनायखौ खुंफुंनो साखाफारा।
मणिपुरनि राजधानी इम्फलनि कुमार लम्पक स्टेडियामाव फैगौ 20 मार्चनिफ्राय 23 मार्चआव थ्रि नेशन लोगोआरि जोलुर बादायलायनायखौ गिबि खेब खुंफुंनो साखाफारा जानायनि खौरांखौ मोननाय जादों। बे बादायलायनाय गेलेमुआव भारतजों लोगोसे म्यानमार आरो किर्गिस्तान हादरा बाहागो लागोन। बे बाथ्राखौ थांनाय समबारखालि मणिपुरनि गिबि मन्थ्रि एन बीरेन सिंहआ मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों अल इन्डिया फुटबल फेडारेशननि आफादगिरि कल्याण चौबे आरो नेहाथारि राजीव प्रभाकरनि नुजाथिनायाव फोरमायथिनानै होदोंमोन।